बुबागरा के जन्मदिन के अवसर पर 26 अशरामबारी विधानसभा क्षेत्र के बेहलाबारी विलेज कमेटी के 2 नंबर वार्ड में दिवंगत श्री तिजुमोनी के श्राद्ध में तिप्रामाथा की ओर से मदद दी गई। उपस्थित थे खोवाई जिला डिस्ट्रिक्ट जोनल चेयरमैन विशु देववर्मा, खोवाई पॉलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट त्रिथित देववर्मा, ब्लॉक कमेटी के सदस्य सुब्रता देववर्मा, विलेज कमेटी चेयरमैन लीला मोहन देववर्मा, एडवाइजर कमेटी के प्रेसिडेंट हरिराम देववर्मा, साथ ही TWF, YTF के अन्य कार्यकर्ता। जुलाई बलाके कुआल कहम तान हिमालय संतिनी सिनी कथांग बुबागरा बिन बुबुंगे बिनि बात संतिनी क्लाइ तोंगखा संतिनी सापनो बिनि बात क्लालेखा सिनि बुबागरा कसारम बिसिनतिनो बसाव दे बिनि बात बलके केक से रामनी लाई सुगिया लुकुं दारा मासे मानुया जुगाल क्लाजा परमन सुबासो खाना बगै सिनि बुबागरा पपजाक तोंमा हाकिनो संतिनी बिनि गौवा बिसिंति बुबागरा पकबाय संतिनी गासा लुकुं मांखा सिनि बुबागरा केबा गाहाम सिनि बुबागरा आसेमान दिनो बंगै लुकुंगो 13 दिन सिनि 13 दिन खाजना जागा गाय थाइगे गाय सिनि बेहलाबारी बिसिनि 2 नम्बर वार्ड सिनि अकरा तिजु कुमार बंगनि तिजुमोनि बंगनि लुकुंगो जों बथै थांगा थानाय थालो खाना नितेन जनके बिनि 13 दिन बिनि 13 दिन पांडावो सो तिनि सिनि बुबागरा नि बादे न बलके जों सुबह सफिसे खामिगा जों गोबां रिमे फनो माइरम तामनाय आलु दाल तै थावरो जों किसा जों जेमानतै जतन किसा किसा रुय जों तिनि सुबह सखायमाका जतन भेलाय हामबायनाय सिनि ओ बेहलाबारि बिसिनि मनिटरिं कमिटि नि मेम्बार सनो बरनि साइट मोबाय जों तिनि अनुकुंगो सुबह सु लाइमां सुंगरो खायमाका फाइमाका सिनि फाइजुनाल सेवन सिनि बरंगनां बिसु देवबर्मा तै फाइमाजा फैगासिनि सिनि बरंगनां हरिराम सं तै सिनि ताबु सुब्रत सं तै TWF YTF बेबां दङो तै सिनि एग्रि साबस्टेन्सनि कमिटि नि सिनि ताकुक बुपेन बर फाइमाजा फैगा जतननो बेलाके हामबाय जों दिनै खा थांसा बाक्साखाय बुबागरा आसेमान न जों पालदेमाका हामबाय बेलाके हामबाय जोंनि मिडिया पार्सन्स ना दिनै हाय जों दिनै थर्ड प्लेस दिनै बुबागरानि आसेमान साल 44 बिसि कामानि ओ सालना रोगै बुबागरानि कक्चार मुं दङ दिनै पारा आमचै यासि एगारा जरा चुगिया जरा केसेब जरा रगो दङ जरा रगो चुबादिलै माहायकेने जों दिनै आसेमान साल रोगै गंगो जरा चुंचुबाय थिका माहायने गैसे दिनै बेहलाबारि रिसि विलेज वार्ड नंबर 2 दिनै ताको गकरा जिजोमोनि देबरमा संजना याकाय थांनानै जोंनाका आंनि यागला बंनि लुकुंगो किसिजा बंनि लुकुंनि सामु पाइथानि सामु बिनि बागै जों किसिजा दिनै तिब्रामाथानि उद्योगे दिनै बेहलाबारि मनिटरिंनि उद्योगे बंनि वानसुमुंबाय जों दिनै जाचुबानानै यापि सेलायगा गाय आवनो जों दिनै बंनि लुकुंगो माहाय केसेब जरावा किसिजा दिनै बुबागरानि आसेमानि साल ते आबाद साथे दिनै तिब्रामाथानि नाहारमु कायसेना चुजिया जरावा चुबानानि बरनि हामबिया जरावा बरना बिथि बाराय दिवै रां फैसा किसा चुबावै आबायके बरना चुगिया जरावा नुकुंनो रागनानि आबन चिन नाहारमु बुबागरा नाहारमु गाबन सिनथिगन जों दिनै माहायके चुबायमान गोबां नुकुंगो फैयै आबन बरनि थिनानि जरावा बरनि चुगिया जरावा जों आबायके ते चुबाना मगै जों चाइटकनाय गाय बरनि माहाय जरावा माहायके गोबां बरबा आबाय केसेब जरावा दङ माहायके चुतेबो चिनि पाराम चाइ चिनचुबा हास्ते माहायके चुबालायना नंतुन जों उनाव फैनाय ते बुबागरानाव बेलाके हामबाय मारिबो बो माहायके चुबानान जोंनाव खाब जारिबा मगै जों दिनै माहाय बिनि चिनि आमचैनो माहायके फै चुबानानखा गाय जगा फाइमान जाफैके चिनि खोवाई पलिटिकल डिस्ट्रिक्ट वर्किंग प्रेसिडेंट बरं बिनां त्रिथित देवबर्मा ते जगा फाइमान जाफैके चिनि बासेबारि एडवाइजर कमिटिनि प्रेसिडेंट चिनि ताकोकरा हरिराम देवबर्मा ते जगा फाइमान जाफैके चिनि ब्लॉक कमिटिनि मेम्बार चिनि
tako okra chini bram ginang Subrata Debbarma te chini YTF TWF teo jane local monetary borok jotno palmuri wai chungni jaga tini kisi chak chwana wai